लोगोफोर जों दायो बेरायनो थांनो नागिरदों कलवा बीचआव जों दायो थांगासिनो लामायाबो मोजांथार नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो। हाय दोस्तों, हम अभी घूमने के लिए निकल के आया है कोलवा बीच पे। अभी हम जा रहा है, आप लोग भी मेरा साथ देखो। हम अभी गोवा में कोलवा बीच में जा रहा है घूमने के लिए। अभी देखता हूँ लॉकडाउन की टाइम है फिर भी हम घूमने के लिए आए। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा सब्सक्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो आंनि भिडिअखौबो। दायो फैयै फैयै जायगायाव मोनफैबाय। माबायदि जायगाया जों नायनोसै। बारा मानसिबो गैया माथो, लकडाउननि टाइम ना। दायो बहा इसिबां मानसि थानो, बाहेरनि मानसिफोरबो फैसोयोनो ओरैबालाय। खिन्थु आंनि खाफालाव मा बाहेरनि मानसिफोरखौबो आं रावखौबो नुवासै। दैयाबो बिराद देरदो, दैज्लां बोथोर होननानैलाय रावखौबो दुगैनोबो होआखै बारा, आरो गोथौआवबो थांनो होआखै। सिनारिफोरालाय बिराद मोजां मोजां आरो समायना जायगाया। बेबायदिनो आरो जोंनि आसामावथ' गैया नालाय नायसाबनोसै बेफोरखौनो जोंबो एसे इन्जय खालामनोसै नायनानै। आंबो बेयाव लाइफ गार्ड थाखायो रेस्किउ खालामनो थाखाय, मानोना इयाव दैफोराव गबनोबो हागौ, सोरबा माबा मोनसे जानो हागौना, बिनि थाखायनो माबानो इयाव गार्ड थाखाजोबो आरो बयबो सेफटि आरो जायगाया। जिबदो राउन्ड मारिबाय थायो, मानोना बिसोर मिथिखायो मा समाव माबायदि दैया बुरजा जागोन, मा समाव माबायदि गिदिर जागोन। होमबानिया बिसोर गिदिर जानायनि टाइम जाबाथाय रेफारि सुनानै बयखौबो आखाइ माबानानै लेंहरजोबो आरो ना बोरियाव फैनानै थाफायनो थाखाय। दुगैनो मोना होननानैलाय गोदाव सोराव जाबाय। दुगैनो मोनगौमोनथाय गोसोखौ एसे मोजां मोनगौमोन। अभी इधर हमको नहाने भी नहीं देता है, अच्छा नहीं लग रहा है, ऐसा ही मस्ती करके जा रहा हो हम अभी। आप लोग भी मेरा साथ देखते रहो, सपोर्ट करते रहो, क्योंकि मैं अभी नया वीडियो बना रहा है, ब्लॉग बना रहा है। आप लोग मेरा साथ रहो, क्योंकि मेरा वीडियो को आप लोग को अच्छा लगा है तो सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो मेरा वीडियो को। आप लोग ऐसे हमेशा मेरे को सपोर्ट करते रहना। मैं भी ऐसा ही कोशिश करेंगी न्यू न्यू वीडियो लेके आने के लिए। थोड़ा मेरा बोलने का तरीका गलत होता है, क्योंकि हम आसामी भाषा ज़्यादा बात करता है, इसलिए हमको थोड़ा दिक्कत होता है बोलने में। जो मेरे को नहीं आ रहा है आप लोग मेरे को कमेंट करके बता देना, फिर मैं सीख के जाएंगी आप लोग का साथ। फटकफोरखौनो साफायनोसै मोननैसो माबायदि जायो नायनायनोसै र'। दैयाबो मोजां ना, ओंखायनो फटकफोरखौनो साफायनोसै मालाबा गोसोआव थानायनि। फटक साफायदो दायो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नुदो होननानै आं सानो। नोंथांमोना आंखौ बिदिनो सानफ्रामबो हेफाजाब खालामबाय थागोन, मानोना नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबासो आंबो गोजौआव दावगालांनो हागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननि सापर्ट मोनगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो नायबाय थागोन होननानै आङो सानो।
दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव आङो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआव हाय दोस्तों आज के लिए इतना ही ब्लॉग था हम अभी न्यू ब्लॉग में वापस मिलेंगे आप सबको बाय बाय।